हेलो लोगोफोर, बयनिबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोननो आं दिनै फुङावनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। आसा खालामो बुहुमनि बर'फ्रानो मोजाङै दङ होननानै। नोंथांमोना नायदो, जोंनि आसामाव खमायनाय बे कभिड-19 बा कर'ना भाइरासनि जानाया माने खमायनायनि अनगायै बारायगासिनोसो दङ। बेखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय। बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों एबा लिरना होबाय बेवहाय गावनि अफिसियेल वेबसाइटआव, एलार्ट, one more COVID-19 positive case from Golaghat has been confirmed, taking the total number in Assam to 24 नो। माने बेवहाय 24 जाबाय दे, मैया 20ल'मोन, मैया बेलासिसिमाव। ओमफ्राय दासिमाव बियो जोंनि आसामाव 24 जन जाबाय दे। खमायनायानो माने मोनसेबो खमायनाय फैयाखै आरोना, बारायगासिनो। आरो मा होनो, नोंथांमोना अननानै बेखौ दा माबानांगौसो आरोना, न'आवसो थासिननांगौ आरो बारानिफ्राय बारासो जादों बुहुमावबो, भारतआवबो आरो आसामावबो। नायबावलायनि गाहायाव मा होनदों, दिस केस इज रिलेटेड टु निजामुद्दिन मार्कास इभेन इन दिल्ली। बिसोरो मा होनो, दिल्लीयाव थांदोंमोन दे। बे बिसोर बांसिनानो, आरो बे सासे जादेरबावबाय नै। दिनै हराव 11टा-12टासोआव 23 जन होदोंमोन, ओमफ्राय मैया बेलासियाव 20 होदोंमोन। ओमफ्राय नै दा सासे होबावबाय, आरो बेबो निजामुद्दिन होननाय जायगायाव थांदोंमोन, दिल्लीयाव मिथिं जानायाव। मथा मथि बे 24नि गेजेराव 23 जनानो माने गासिबो दिल्लीयाव थांनाय गोजा दे, मुस्लिम मानसि गोजा। बे सासेयाल' थाङाखै। बिसोरो एकदम सेस खालामखाबाय आरोना आसामखौ। बेखायनो रायजो राजा नोंथांमोन, बिसोरनिफ्राय माने मैगं-थाइगं बायनायखौ खम खालाम। मैगं-थाइगंजोंबो बारदेरो होनदों बिसोरो, दारि गोलावफोरनिखौ। लोगोसे आरो बिसोरो न'आव थानानैनो माने न'आवनो था आरो। बायसान्स जोंनि बर'जों बर'बाबो जोंनियाव फैथ'खायाखै, जाथ'खायाखै, दस्रानिफ्राय फैनाय गैखाया होननानै जमा जिरायनानै थानो नाङा आरोना, अननानै प्लिज। मानोना बेजोंबो जायो, जों बुंनो हाया माब्लानि समाव माबायदि जायो। माने बारफोरजोंबो फैनो हागौ। जोंनावथ' बारा दा सैत्र मासनि बार नालाय, गोजाननिफ्राय बिरबोलाबायो बारा। आरो हानायमानि मैगं-थाइगं जानो थिनखादों आं दाख्लैनो। मा होनो, हाग्रानि मैगं-थाइगंखौ जा, बायनाय मैगं-थाइगंखौ खम खालाम आरोना। मा होनो, बिदिनो माबा लाफा सायख', खानसिसा, थायनासि, ओमफ्राय मा होनो, जारि उसुमै ना मा होनो, जोग्लावरि, गासिबो हाग्रानि मैगं, दिंखियाफोर, बेफोरबायदि खानानै जाबाय थाथ' आरोना। दे, आसा खालामो बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ। आं बेखिनिखौनो खोन्थानो सानदोंमोन। बाय बाय।